Hello friends, खुलुमबाय नोंथांमोन चेनेलाव गासैखौबो फिन खेबसेबाव बे समाव गिबियावनो बरायना लागोन जाबाय लोगोफोर दा एसे गोबाव जाबायमोन लोगोफोर भिडिअ लाबोनो मोनिया दा लेटेस्ट आपडेट्स लोगोफोर रेलवेनिफ्राय गोदान साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैलायबाय लोगोफोर दा जोङो बारा गोबाव खालामा लोगोफोर जोङो अफिसियेल साइडआव दंफैखायो आरो जोङो अफिसियेल नटिसखौ नायगोन जोंहा एलिजिबिलिटि क्राइटेरिया आरो फरायनायाहाय जोंहा बेसेबां नांगौ दा बेजों लोगोसे लोगोफोर आंनिफ्राय नोंथांमोननि मोनसे गुरै खावलायहरनाय लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैसनदोंब्ला आरो दासिमबो सोरबाफोर जुदि चेनेलखौ गोदानै साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायजोबबानो जाबाय दे लोगोफोर दा जायफ्रा भिडिअखौ स्किप खालामनो नागिरगोन नोंथांमोना बुजिनाय नङा आरो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामना नायनानै नोंथांमोना जानला मोनला कमेन्ट खालामना हरो दा नोंथांमोना भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम मोजाङै नायबानो जाबाय दे लोगोफोर आं गासै A to Z डिटेल्सखौहाय खिन्थाहरगोन दा जोंहा ग्रेजुवेट पस्टनि फैदों दे लोगोफोर दा नोंथांमोना नैबेयाव नुदों 21 तारिख अक्ट'बरावहाय बे नटिस ओंखारदोंमोन लोगोफोर बेवहाय नोंथांमोना मोनगोन दा बे अफिसियेल साइडआवहाय नोंथांमोना फैनानै नैबे फार्स्टनि अप्शनाव सेरना होनांगोन नोंथांमोनाहाय दा बे टेकनिकेल नन टेकनिकेलनि जाहैबाय बियो पस्टआहाय ग्रेजुवेटफोरनि जागोन लोगोफोर दा ग्रेजुवेट पासफोराल' बेवहाय एलिजिबोल जागोन दे लोगोफोर बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोनहा जायफ्रा ग्रेजुवेट जाबाय दा जायफ्रा डिग्री नोंथांमोना पास जानानै दं दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा नटिसखौ नोंथांमोना बेयावबो मोनगोन ओमफ्राय बेनिफ्राय नोंथांमोना नैबेयावहायबो नोंथांमोना सेकेन्डनि अप्शनावबो मोनगोन नोंथांमोना जेरावखि जाया नोंथांमोना नटिसखौहाय नायनो हागोन दे लोगोफोर एखे बे सेमानोखा नटिसाहाय दा जोंहा बेनि अनलाइन डेटआहाय 21 तारिख अक्ट'बरनिफ्राय जादोंमोन दे लोगोफोर दा बेनि ओमफ्राय अनलाइन लास्ट डेटआ जाहैबाय जोंहा 20 तारिख नभेम्बरावहाय लास्ट डेट जागोन दे लोगोफोर दानिया जों लोगोफोर फैदो माखासे जोङो पोस्ट वाइज जों नायगोन दा बेवहाय जोंहा गोबां पोस्ट दं बेवहाय चिफ कमार्शियेल काम टिकेट सुपारभाइजार बेवहाय पोस्ट दङ बेनिफ्राय नै स्केल पे दं सेलारिफ्राहाय ओमफ्राय टटेल भेकेन्सिया बेसेबां दं बेनिफ्राय जोंहा बैसोआ बेसेबांसिम एलिजिबिलिटि जागोन बेवहाय होखादों दै चिफ कमार्शियेल काम टिकेट सुपारभाइजारनि थाखाय नोंथांनि बैसोआ 18 इयार्स थारमाने 18 बोसोर जाथारनांगोन बेनिफ्राय 33 इयार्ससिम हागोन आरो बेजों लोगोसे जोंहा एज एलिजिबल थायो STP फोराहाय जों 5 इयार्स प्लास जायोब्ला जोंहा 38 इयार्ससिम एलिजिबल जागोन दे लोगोफोर बेनिफ्राय टटेल भेकेन्सि दं बेवहाय 161 दा स्टेशन मास्टार दं बेवहाय बेहायबो 38 इयार्ससिम हागोन STP फोरा ओमफ्राय 615 जन बेवहाय भेकेन्सि दं गुड्स ट्रेन मेनेजार बेवहाय दं बैसो सेम 3416 जन पोस्ट दङ जुनियर एकाउन्टेन्ट्स एसिस्टेन्ट काम टाइपिस्ट बेवहाय दं 921 जन पोस्टआवहाय बेनिफ्राय सिनियर क्लार्क काम टाइपिस्ट बेवहाय दं 638 जन दं बेवहाय भेकेन्सिया बेनिफ्राय ट्राफिक एसिस्टेन्ट दा बेवहाय दङ 59 जन साख्रिनि भेकेन्सिया दङ टटेल जोंहा 5810 जन बेवहाय पोस्ट दङ दै लोगोफोर टटेल भेकेन्सियाहाय दा नोंथांमोना बेखौहाय मिन्थिबाय आरो बेजों लोगोसे जोंहा माखासे इनफरमेशन्सफोरखौ जों नायगोन लोगोफोर दा नोंथांमोनाहाय लोगोफोर नैबे एज लिमिटखौहाय नायनानै ला लोगोफोर 5.0 निफ्राय 5.1 आव होदों नै बेवहाय बेसेबां बैसोनिफ्राय बेसेबांसिम एप्लाइ खालामनो हागोन बबे सेक्टरावहाय बबे डिपार्टमेन्टआवहाय दा बेवहाय होखादों नै इयार्सखौहाय बेसेबांनिफ्राय बेसेबांसिम हागोन बबे केटेगरियावहाय दा बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय लोगोफोर बेवहाय होनाय दंखायो बेवहाय फारि फारि नोंथांमोना बेखौ नायना लादो दै लोगोफोर दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय 500 रुपिस पेमेन्ट दाननांगोन आदार्सफोराहाय फार्स्ट टेस्ट कम्पिउटार बेस्ड टेस्ट एग्जामनि थाखाय बेनिफ्राय जायफोरा SC ST एक्स सार्भिसमेन PWD फेमेल ट्रान्सजेन्डार माइनरिटिस इक'नमिकेलि बेकवार्ड क्लासेस बेवहाय जायफोर केटेगरिफोरा गोलैयो बिथांमोनाहाय 250 थाखा नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव फिस खालामनांगोन दै लोगोफोर स' दायो लोगोफोर नोंथांनि फार्स्ट टेस्ट कम्पिउटार बेस्ड टेस्ट CBT एग्जामनि थाखाय दा नोंथांमोननि टाइमिंआ 1.5 घन्टा टाइम मोनगोन दै लोगोफोर एग्जामनि थाखाय दा साबजेक्टफोरा नायनानै जेनेरेल एवारनेसनिफ्राय 40 मार्क्स फैगोन जाहैबाय बेनिफ्राय मेथ्सनिफ्राय 30 नाम्बारनि फैगोन जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिंनिफ्राय 30 नाम्बारनि फैगोन बेनिफ्राय टटेल 100 मार्क्सनि कुइसन फैगोन 1 मार्क होयो दा बेवहाय नोंथांमोनाहाय 1.5 घन्टा टाइमिं मोनगोन दै लोगोफोर दा बेजों लोगोसे नोंथांमोननि नेगेटिभ मार्किं दं दै लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायना लादों 1/3 नोंथांमोननि नेगेटिभ मार्किं दं दै लोगोफोर मोनसे हायाब्ला नोंथांमोनाव
मोनथाम हायावल' नोंथांमोननाव 1 मार्क दाननाय जागोन लोगोफोर दा नोंथांमोना हायखौ बेनिखायनो लिरनो नाङा दै लोगोफोर दानिया लोगोफोर स्टेज 2 एग्जाम जागोन नोंथांमोननिहाय 1.5 घन्टा बेयावबो ओमफ्राय बेयाव टटेल 120 मार्क्सनि कुइसन फैगोन जेनेरेल एवार्डसनिफ्राय 50 मार्क्सनि मेथ्सनिफ्राय 35 मार्क्सनि बेनिफ्राय जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिंनिफ्राय 35 मार्क्सनि बेयावबो नेगेटिभ मार्किं दं दहायनि बायदि सेम प्रसेसयैनो दानिया फैदो नोंथांमोननि फरायनाया नै चिफ कमार्शियेल काम टिकेट सुपारभाइजारनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानांगोन एनि इउनिभारसिटिनिफ्राय नोंथांमोना डिग्री पास खालामनाय जाथारनांगोन बेवहाय होखादों दै लोगोफोर दा स्टेसन मास्टारनि थाखाय नोंथांमोना डिग्री पास जानांगोन बेनिफ्राय फ्रायनो गासैबो डिग्री पास जाथारनांगोन नोंथांमोना आन्डार ग्रेजुएट बा नोंथांमोना एलिजिबल जानाय नङा दै लोगोफोर दा भेकेन्सिखौ रानदों जोंहा बबे डिपार्टमेन्टआवहाय बेसेबां केटेगरि वाइज बेसेबां पस्ट दं बेवहाय रानखादों दै लोगोफोर दा नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय दा जोंहा गुवाहाटि जन वाइसआवहाय टटेल पस्टआ दं बेवहाय नोंथांमोना बेखौ नायदो लोगोफोर 56 दा बेवहाय टटेल पस्ट दङ गासै मोनबा बेवहाय डिपार्टमेन्टजों दा बेवहाय जोंहा गावबागाव डिपार्टमेन्टखौ रानखादों लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायदो दा अल इन्डिया टटेल 5100 बेसेबांमोन लोगोफोर बेनोसै अल इन्डिया पस्टआहाय दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सहाय नोंथांमोनाहाय जायफ्रा इलिजिबिलिटि क्राइटेरिया गोरोबनाय नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय दा नोंथांमोना बेवहाय एप्लाइ लिंकआवहाय नोंथांमोना थुना होबानो बेवहाय एप्लाइ खालामबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दै लोगोफोर नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनाय प्रसेसआवहाय नोंथांमोना आधारजोंबो डाइरेक्ट लगइन खालामनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना आरआरबि एकाउन्टआवबो डाइरेक्ट नोंथांमोना लगइन खालामनानै एप्लाइ खालामनो हागोन दै लोगोफोर दा नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर दा नोंथांमोना बिदिखौ नायनायजों लोगोसे नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांलायबानो जाबाय नोंथांमोना 100%आव 95% दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै बेनिखायनो नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायदो आरो भिडिअखौ हाजासे लोगोफोरनो शेयार खालामनानै होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेजों लोगोसे नोंथांमोनाहाय फिउचारावबो जाहाथे इम्पर्टेन्ट लेटेस्ट आपडेट्स मोनलांबाय थानो हायो बेनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायजोबबानो जाबाय दे लोगोफोर दा बेनोमोन लोगोफोर भिडिअखौ आं एसेखिनियावनो फोजोबनो सानबाय थेंक इउ फर वाचिं सि इउ एन्ड टेक केयार लाभ इउ अल